हेलो लोगोफोर वेलकाम बेक टू संसार दैमानु आनन्द ब्लग्सआव लोगोफोर दिनैहाय आङो मोनसे जायगायाव दंफैयो आरोना मिथिखाबाय जानांगौ बेयो जाहैबाय बाथौ थानसालि आरोना रुपहि आनसलिकनि बाथौ थानसालि लोगोसे बैथि बाबुखासे ब्लग सोलिगासिनो ओमफ्राय बैथिजाय गाहाय दिउरि दङ आरोना आङो एसे दिन्थिगासिनो नायलांबाय थादो लोगोफोर सोलिगासिनो बिथिजाय बाबुआ ब्लग सोलिगासिनो बिथिजाय बादि बेस्ट आंनि थाखाय बिराद बेस्ट आरो मिसाखौ मा बुंनो सेरावनो साखि दङ बाथौ मन्दिरा बाथौखौ साखि दोननानै बुंदो आरोना बाक्सा डिस्ट्रिक्टआव ओरैबादि बेस्ट मोनो माने खुगाजों बुंनो फोरमायनो रावानो गैलियै बादि आरोना ओरैबादि बेस्ट मोनो आंनि थाखाय बेस्ट बाक्सा जायगाया आदाया माने गावसानि न'नि आलासिनियाव दंफैथ'यो दा बे समाव मोननैसो कुइसन सोंनो नागिरदों आरो सोंथिफोर ओमफ्राय बे बाथौ थानसालिखौ माब्ला गायसनदोंमोन? औ गायसनजादों 2003 आं 2004 दं इयाव दासिमबो दं आरो आच्छा आंनो माने बेखौ गायसननाय जादों आरो सिगां हाखरमोन जोंनिया आच्छा बेयो जेब्ला सानसुमा खुंगुर एमपि जानाय अबस्थायाव जोंनि इयुननि मोनसे सासे दंमोन बियो आच्छा फैसा गाव लाबोनानै मावदोंमोन हाखरखौ मावनानै आं फबनानै 2004 बिगिन जादों 2003 हाखर जावदोंमोन आरो तिनिनिफ्राय जेनेबा तिनिनिफ्राय जागायनाय जाबाय आरोना ओमफ्राय सारिनिफ्राय स्टार्ट जाबाय औ थिगानो ओमफ्राय गंबेसे आनसलिक दं गामि दङ गामि गासै 24 थिगानो गामिफोराखौबो खिन्थानो हायो औ 24टा गामिजों बे मोनसे आनसलिकआ जादों आरोना लोगोफोर समायनाया बाथौ थानसालिया बेफोरखौ माबा खालामथ'वाखैदां बारा सिङाव आं एसे बाहेरनिफ्रायनो दिन्थिनोसै सिङाव बेबादि आरोखि मोजां नांदों बेबादिनो फैनो नांगौ आरोना लोगोफोर गाव गावनि धोरोमनि बाथौ थानसालिफोराव माबाजों खुलुमनो हायाब्लाबो जास्ट नायनो एसे भिजिट खालामनो फैनांगौ आरोखि सिङावहाय बेबादि आरो वाइट कालारजों साजायदों मोजां नांदों लोगोफोर आंजों सासे बाबु दङ आरोना नै बे बिस्थ' बिथाङा आंखौ लोगो हमनो फैदों बिथाङा ओमफ्राय आं दैमाखौ एसे दिन्थिनोसै आरोना रुपहि दैमा सोर सोर लोगो हमफैदों आं दा दिन्थिगासिनो नोंथांमोनाबो थारैनो सिनायखायो जानांगौ आंनि साबसक्राइबारफोरा बिथाङानो जाबाय नै सेल्फिसो लाबाय आरोना सिनायखाबाय जानांगौ सोर आंलाय सानै फैगासिनो बैथि सासे बाबु फैगासिनो नामखौ खिन्थाथ'ला नोंथांमोना कमेन्टआव लिरहरदो मा नाम मोनथाय नै बिनिफ्राय फैगासिनो बेखौबो बे केमेराथ' खिन्थिथ'ला नै मा नाम मोनथाय नामखौथ' आं मिथिला दैमाखौ नायना फैनोसै आरो रुपहि बिजाबफोरावल' आरो भिडिअफोरावल' नुयो खिन्थु दिनै फेस टु फेस नायना फैनोसै आरोना मेंनाय मोनबाय रुपहि दैमाखौ देखायनोसै लोगोफोर नायबाय थाबानो जाबाय नै थांगासिनो दायो बेयो जाबाय रुपहिनि ब्रिज आरोना आं एसे जुम खालामना दिन्थिनो जोमै दाखा दाखा जा साफा नुदोंना लोगोफोर नै नायलाय आय' मारैबा मोनसे मोजां नुखादो जोमै दाखा दाखाखौ मेथाइआवल' खोनायोमोन आरोना लोगोफोर मेथाइआ जाहैबाय फैलाव आदैनि लिरिक्स ओमफ्राय गावनो रोजाबनायमोन आरो रुपहि दैमा सेराव जों सानैजों बे मेथाइआवल' खोनादोंमोन ओमफ्राय बेनो आरोना सुर मा नुखो आं नै जाया बेनो आरोना लोगोफोर ओइ बाबु बे दंफांखौ मा होनो जाव दंफाङा सरासति माबायाव बेखौ होयो आरोना लोगोफोर नै नायलाय
मोसानाय दिन्थिनो नागिरदों लोगोफोर बिथाङा जाबाय बिस्वजित बसुमतारी ना दैमारिथाय मिथिया आरो जिखुनु सिनायखायो बयबो ओमफ्राय आं बेखौ एसे दिन्थिनो नागिरदों दायो क्लास होगासिनो बिथाङा बाथौआ बेनो लोगोफोर जा समायनाखा हायदोबदोबनो ओमफ्राय सेर सेराव बेखौहाय गायनानै दोनदों आरो जायफ्रा ओरैबायदि फेंखा बारायजोबनाय लोगोफोर नुदों ना ओरैबायदि मोजां नाङो आं बेबादि फेंखा बारायनायखौहाय जोंथिंजाय थं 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 गोजौ जायो ओमफ्रायसो फेंखा बारायो आरोना बेबादिखौ आं बारा मोजां नाङा ओमफ्राय बेबादि नै गाहायावनो हायदोबदोब जा जायफ्रा मोजांथार नुयो बिदि सिजौखौहाय नै लोगोफोर बिथिंजाय बिस्वजित बिथाङा बिस्वजित बसुमतारीया बिथिं फोरोंगासिनो आरो दायो गथ'साफोरखौ फोरोंदो बिथांखौ सिनायखायो जानांगौ निस्सय मा होनो मोनसे रिल्सआव बिराद ट्रेन्डिं जादोंमोन आरो बिथांनि कपिजोंनो बिराद मोसाबाय मानसिफोरा बिरगोस्रि होननायखौहाय ओमफ्राय दिनै एकदम फेस टु फेस फार्स्ट टाइम लोगो मोनबाय आरो एक्सुवेलि आं बेखौ लोगो मोनबाय थाखायो नुबाय थाखायो आरो प्रग्रामफोराव थेवब्लाबो माने बेबादि फेस टु फेस रायलायफेराखैमोन जोङो बिराद मोजां रेसपेक्ट होयो ओमफ्राय गावनि बेस्थ'खौ दोनथ'नानैबाबो एसे रायलायबाय थ' मोजां मोनबाय ओमफ्राय आं मोजाङै रायलायहरनो हायाखै आरो दायो सर्ट जायो नालाय रेस्टुरेन्टफोरा गोबां ना माने सोरबा फैबाबो माने मोजाङै टाइम होनो हाया रखम जायो ओमफ्राय गाज्रि मोननांला जेबो नङा दे दे होनबा ने औ नै बिथिंजाय बाबुमोनाबो नेगासिनो बिराद बेस्थ' बिसोरो नै एकदम फट' खेबलागासिनो बाबु नै ओरै नुनाय खेबना होदे ओरै औ नै लोगोफोर बेनो आरोना रुपहि बाजार बाक्सा डिस्ट्रिक्ट भिउफोरा ओरैबायदि मोजां बिफां लाइफां ओमफ्राय बाजारखौ एसे दिन्थिनो नागिरदों लोगोफोरनि सानफ्रोमबो जायोनो बाजारा मा नांगौ आं मायबा मोनसे बुस्थु नुहरबाय ना बाजार फाय बाबु नै जानाय लोंनाय मायबा मायबि फार्स्ट टाइम आरोना लोगोफोर मोजां नांदों आं फार्स्ट टाइम हाबदोंब्लाबो बे बाजारखौहाय ओमफ्राय गाननाय जोमनायफोरबो मोनजोबो खोमा नै फार्स्ट टाइम खोनाफेरबाय आरोना लोगोफोर एभ्रिडे बाजार जायोनो बेलासियाव नै बिथिंजाय बेदर बर'नि फेभरेट बिथिंजाय अमा बिथिंजाय बयलार बिराद गुवार माथो न' बे प्रग्रामा फुजाया औ फुजानि नै मन्दिरा मा फुजा जायो दुर्गा फुजा जायो बेयाव दुर्गा फुजा जायोनो लोगोफोरनि रुपहि खोनायोल' रुपहि होननाय माबायाव दुर्गा फुजाया गिदिर जायो होनना ओमफ्राय दिनै नुफैबाय आरो श्री श्री दुर्गा फुजा कमिटि नै बेनो आरो लोगोफोर बिराद गिदिर जायो फुजाया बे स्टेजनि माबा बागुरुम्बा मोसानाय माबा दंखायो
मैगं बाजार लोगोफोर बियो नै मैगंफोरा मायबा मायबि दे आलु फाग्ला फानसोदो बिथिजाय इमान मोजां मोजां मैगं मोनदों एसे मोजां मोजां मैगं मोनसेयानो लोगोफोर मा मैखुन फाय बाबु बाक्सायावल' गिदिंलांसै ओरैबादि मैगं मोजां मोजां फानो ना लोगोफोर मिथिगौ ना आयौ जोंनि जायगायाव जोंनि फाना गासिबो लकेल गोजानो लोगोफोर मिथिगौ ना आङो इदि मोनसे मोनसे दिन्थिबाय थाला लोगोफोर ओमफ्राय नै गासिबो बर' आइजो गोजा न'नि फ्रेस मैगं थाइगं गोजा आरो गासिबो ओमफ्राय आयै जोंनि खाथिबा लांगौमोन आं बेखौ नै आं दा बेलेगावसो फैदों नालाय लांथ'ला खार' खान्दाय बिबार बारथामावनो 10 थाखा होनानै बायनानै जायोमोन जोङो जेब्ला HS फरायबाय थादोंमोन ना ओरैबायदि मोजां मोजां मैगंफोर फानो लोगोफोर गासिबो लकेल गोजा फ्रेस खुनु मेडिसिन होयि माबा होयि गोजा आरो नै बिथिंजाय दखानफोरा फाथो बे मैगंआलाय मा मैगं नै मा मैगं नै लोगोफोर दिनै फार्स्ट टाइम नुफेरदों बे मैगंखौ जोंनिथिं नुवा इखो गासैजों मिक्स खालामना जाबाथाय गोथाव मोनजायो आरो फाथैयो लाङा नै माबा बेरायफैदोंसो आङो औ ओरैनो बेरायफैदों बिराद मानसि जायो लोगोफोर बे बाजारावहाय बिराद मानसि माबानि नै लोगोफोर बेयो एबसु अफिसनो माबा रुपहि आनसलिकनि एबसु अफिस मोजां नाङो बेबादि सेराव बेफोरबादि नुबा गोसोखौ एसे गोजोननाय मोनो आरो सिङाव थांथ'ला लोगोफोर जास्ट आङो एसेल' दिन्थिबाय आङो माबा सालबारि थांनो गोबाव जाबाय सालबारिनिथ' भिडिअ' क्लिप्सखौनो लानो हानाय नंला खोमा लोगोफोर बेरायबाय लोगोफोर मेंगुलाय लांजोब्बाय आरो ना मा नांगौ बे बाजारावनो मोनजोबो आरो लोगोफोर आं बयनिख्रुइ बेस्ट नांदों मैगं थाइगं आरो ओरैबादि फ्रेस मैगं थाइगं फानो बेवहाय खाथिबाथ' एसे दिन्थिनोसै र' जिफोर बेदर फिसा गासिखौबो दिन्थिजोब्बाय दायो सि जोम फाननायनि एसे दिन्थिनोसै आरो ना लोगोफोर थ' नायलांबाय थादो जाय फैफेराखै बेवहाय फैयोब्ला नायलांब्लानो जाबाय आरोना बेफोरो सि जोम बेफोर गासिबो बर' मानसिफोरानो फानजोबो आरो जिखौ मासे साइज नुदों गाननोसो लुगैदों गोसोम नैफोर दख'ना दखाननि गोजा नैथिबाय बाबु दख'ना दखान नैफोर मोजां माने दख'ना दखानफोरा सेन्देल दखान एसे बेबादिनो आरो सेन्देल जन्था दखान गोजा बर' मानसिल' नुजोबखायो हारसा हुरसा जेबो नुखाया थुदो थांसै